आं नुदों जे जोबोद मोजां मोनसे हाबाफारि बड'फानि मुङाव जि सास्टेनेबल साइन्सनि मिशन एबसुआ लादों बेनिनो मोनसे पार्ट हिसाबै बे मोनसे स्पर्ट्सनि इभेन्ट्सखौ बिथांमोना खुंदों। बिनि गेजेरजों आङो फोथायो जे जोंनि लाइमोनफ्रा जायफोरनिखि गेलेनायनि बिथिङाव जोबोद गोसो गुदुं जोबोद मोनसे मोजां प्लेटफर्म मोनदों आरो बे लाइमोनफ्रानो बे फरायसाफ्रानो इयुनाव थांनानै सोरबा माने स्टेट लेभेलाव सोरबा नेशनेल लेभेलाव आरो सोरबा इन्टारनेशनेलाव गेलेनो हागोन आरो बेवहाय मोनसे कन्फिडेन्स बिल्डिं स्ट्रं मोनसे कन्फिडेन्स बिल्डिं बिथांमोना जागोन आरो बेजोंनो लासै लासैनो जोंनिफ्राय जि प्लेयार्स बा गेलेग्रा बिसोर लासै लासै बांनायनिफ्राय बांनो हमगोन। दा बे बिथिंखौ आङो नोजोर होदों। बिटिआर सरकारनिफ्राय जायफ्रा दिनै बेवहाय बेस्ट प्लेयार जागोन हौवासाफोरनि सासेनो 1 लाख आरो हिन्जावसाफोरनि सासेनो 1 लाख होनाय जागोन। थांनाय बोसोरावबो होनाय जादोंमोन आरो फैबाय थानाय समाव जोङो थांनाय बोसोराव जेरै कनकेश्वर नार्जारी स्पर्ट्स एक्सेलेन्स एवार्ड 1 लाख गेलेगिरिफोरनो जोङो 100 गेलेगिरिफोरनो 1 लाख करि होनाय जादों। देग्लाय बोसोरनिफ्राय जों नाजाबाय थादों जे नेक्स्ट फाइनान्सियेल इयारनिफ्राय बेस्ट स्पर्ट्समेनफोरनो जोङो एफा एफा फरायसाफोरनो स्कलारशिप होनो थाखाय मोनसे पलिसि जों लानो थाखाय सिन्था खालामनाय जादों। गोबां खामानि अलरेडि मावगासिनो दङ आखायाव बयबो नुनो मोनदों। जोङो 40टा समस्तियाव 40टा स्टेडियाम जोङो गायसननो थाखाय मिनि स्टेडियाम थांगासिनो दङ। थांनाय बोसोराव जोङो 6टा गायसनबाय। देग्लाय बोसोराव आरो 6टा फैगौ बोसोरनैयाव जोङो बाखि जिखिनि जोंनि समस्ति थागोन बे समस्तियाव माने प्राय 18टा जोङो आरोबाव जि गोनां जागोन 28टा बेखौ जोङो खेबसेयावनो गायसननाय जागोन। फुटबलखौ गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि माहारिनि मानसिफ्रा गेलेबोदों। दा बे हिसाबै फुटबला मोनसे गिदिर फेस्टिभेल जायो जोंनि थाखाय। दा बे समाव ओंखायनो जिहेथु बेखौ गेलेनानै लाइमोनफ्रा गावनि जिउ राहाबो दानो हायो केरियार बेजोंनो जोङो जाय ओनसोलाबो मुंदांखा जानो हायो। गोबां खामानिया बेजोंनो जायो। दा बेफोरखौ नोजोर बोजोबनानै जोङो फुटबलखौ वान अफ दा बेस्ट इभेन्ट हिसाबै जोङो लानाय जादों आरो अलरेडि सन्तोष ट्रफि दुरान्ड काप बायदिसिना गिदिर गिदिर जोंनियाव गेलेनाय फुटबलनि जालांगासिनो दङ आरो बेयो सोलिबाय थागोन।